Morning guys man, dayo oंखारबोबाय आं न'निफ्राय जोंहा मेहेलनिफ्राय दायो मेहेलाव दङ हिनजाव हारसिं ओमफ्राय हारसिं माने बेखौ लकेल दाउ लाबोनानै होबोबाय बे बिन्दा संना जासिगोन दायो धामाका कमेडियाय मोनसे फिल्म फैदों आरोना गोबाव जाबाय रिलिज जानाया टंलायाव लाबोथ'वाखैमोन मैयासोनिफ्रायसो श' सोलिदों टंलायाव थ' बेखायनो मैयाथ' आं थांनाय जायासै स' दिनै 11:11:30नि श'खौ नायनो थांगासिनो दङ दायो हारसिं हिनजावखौ आं गाब्रुबोबाय ओमफ्राय नोंथांमोनखौ रिभिउ होनोसै आरोना बे फिल्मनि माबायदि हिट जादों ना फ्लपसो जादों फिल्मा थ' बेखौ रिभिउ होनो थांगासिनो दङ आङो स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय हाउसफुल 5 नायनो थांगासिनो दं आं दायो टंला साया सिनेमा हल मैया राजा बिमाया मनिफ्राय बा दे लोगोनि बिमा बियो ओमफ्राय बियो जोंनि UN एकाडेमि दायो गथ'फोरखौ लांनो नेगासिनो दङ गार्जेनफोरनिया लाइन दे बिदिब्ला आं थांबाय थानोसै ओमफ्राय आं थालिरबो लादों मोनथामसो जायै थांगोन आरो हारसिं नालाय बरिं मोनगोन ओमफ्राय फाइनालि सफैबाय हाउसफुल 5 नैया बेखौ नायनो फैदों जोङो बे अजयखौ लाबोबाय आङो ना काउन्टाराव मानसि गैया কোনো गैया मानसि काउन्टाराव মানুহ আছে না নাই কেনে চলি আছে হাউসফুল फाइनाली सफैबाय साया सिनेमा हल नायनोसै बेसे मानसि दङ हाउसफुल ना हाउसफुल नङा नायनोसै मानसियानो गैया माथो हाय बन्दाबो सोलिबाय आरोना मैया बेबो बन्द ओमफ्राय बैथिंसो बाहेरायाव थांनाया हासुग्राया बिथिंसो जाहैबाय दा बिदिनो आराम्भ जायाखैनो जों नेबाय थादों दायो जिरायगासिनो दङ ओमफ्राय बेयो सिगां सिनेमा हलाव बिदिजों देखायोमोन आरो नाया मेसिना नाय अल्ड मडेल बियो दायोथ' निउ मडेल जाबाय नालाय आपग्रेड जाबाय एसे ओमफ्राय दायो टाइम जाबाय 11:30 देखायगोन आरो 10 मिनिट बाखि दङ दासो मानसि फायहोलांदो लासैनिया हाबनोबो होबाय नै एसियाव थाहैथ'नोसै दसे हाबनो जाबाय जोंहा पानी किनी लो पानी লৈ लो पानी দিছোন 1 লিটার ঠান্ডা দিলে হ'ল ইন্ডিপেন্ডেন্ট दै লাबाय আৰু বহুত মোৰ ভাল খবৰ তোমাৰ একদম বেষ্ট না বল চাও চাবাইছে না নাই हाबनोसै दायो अ माय गड मानसियानो खालि কোনটোত বহি এই যোনটোত দিলে বহিব পৰা নাই তাতে বহো मानसियानो खालि दासो हाबगोन निया वाव जोंनि सिट F जोंनिया मा F ना नायनो रेडि ओमफ्राय आंनि सानग्लास गानना लानोसै बयबा पाहरि गेलि ओमफ्राय दाथ' एसे एडभार्टाइज होगोन एक जो पसीना बहाकर अपना हक का रोटी कमाता है और एक जो खून पसीना बहाकर अपना हक का जोब्बाय इन्टारवेल बेनिफ्राय आरो जाफिनगोन नेक्स्ट
दायो हाफ टाइम आरोना बर' लाइटफोरा दाबो जोङाखै थांबाय मानसिफ्रा बाहेराव इन्टारेस्टिं बारा नाङाखै एसे दुरबल फिल्मा बाराद्राय इमानबो खास नङा दायो लास्ट माबाखौ नायनोसै एन्डिंखौ बेसेबां इन्टारेस्टिं जायो जाबाय सोलिनाया हा दायो बेयाव खालि नाय मानसि गैथारा खम आरोना दायो साहा लोंनोसै मातकासाय स्ट्रिटआवनिया बेबो फुकजरानि मा नाम बा बावगारबायलै फुकजरानिनो बेबो दायो लोगोफोर फिल्मखौ फुल जों नायना फैबाय आंनो थांफादोंमोन जोंनि खैराबारिनियानो आंनि लोगो अजय थांफानानै फैबाय जोङो सानैबो साहा लोंनानै लास्ट दायो रिभिउखौल' होनो बाखि दङ बेखायनो आङो हाउसफुल 5 नि रिभिउ होनोसै आं नायनानै इमानबो मजा मोनासै आरोना एसे गेजेर गेजेर बरिंबो मोनबाय ओमफ्राय आङो दसे थेनथावबायबो बेयाव उन्दुलांबायबो एकदम सिगांनि जिबायदि हाउसफुल 2, 3 बेबायदिमोन बिदि एबारे हाउसफुल 5आ बिदि मजाखौ मोननाय नङा आरो लोगोफोर नायनानै आं बारा मजा मोनाखै आरो नोंथांमोना नायनानै माबोरै मोनो बेखौ नोंथांमोनासो मिथिसिगोन आंनिफ्राय बेनो आंनि रिभिउआव बेखौनो बुंगोन आङो एकदम पारफेक्ट मजाखौ मोनासै आरो इमानबो इन्टारेस्ट नाङासै आं जिथु हेपिनेस लानानै जिथु एक्साइटेड लानानै आङो हाउसफुलखौ थांदोंमोन गोबाव सम आङो मंगलदैसो थांनो रङियावसो थांनो माथा मारिबाय थादोंमोन माने टंलायाव लाबोथ'वाखैमोन नालाय दायो टंलायाव मैयानिफ्राय देखायबाय एकदम फुल एक्साइटेड लानानै हिन्जावखौ दोननाबाबो आं थांदोंमोन दिनै नायनो खिन्थु बे मजाखौ मोनासै आरोना जिथु हाउसफुलाव आं जिथु सानना दङमोन बिराद कमेडि जागोन बिराद फानि एकदम मिनि उदै सालायनाय जागोन माबा सालायनाय जागोन खिन्थु बे मोनसे बुस्थुआ जायासै आं एसे उन्दुसो लांबाय नायाबासिनो बिराद बरिं मोनबाय आरो किसुमान टाइमाव स' लोगोफोर नोंथांमोनाबो नायदो गोबाङानो मोजांबो मोननो हागौ खिन्थु आं बारा साबजानाय मोनासै दिनैनिफ्राय एसेनोसै थेंक इउ स' माच दायो आङो खैराबारियाव मोनफैबाय ओमफ्राय दायो बेयाव लोंनोसै माबा निमु जुस लोंनोसै बिनिफ्राय थांनोसै ओमफ्राय स्ट'र खुलिनोसै थांनानै दायो जाहैबाय 3टायानो जाहैबाय फ्लाइट दायो निमु पानि लोहा अजय आं थांबाय मोजां जायासैलै बारा हाउसफुल 5मोन गारिखौ जेमान साफायै उगार खिन्थु नैबे लामानि थाखायनो बरबेट नैया बे आन्थुसे हाब्रुआनो दङ बेयावलाय मा गारि सुबाबो साफा थानो नैया दैया बुन्दासो दंखायो नैया साखायानो आधा हाबलांजोबखायो बेयाव बेसां हगारनो नोङो दा गथाय हाब्रु नांजोबबाय Papa, yes. Ini celo, oh, yeah, oh, uncing deh. Ya beri besar itu neon senan sih, vas. Finally न' सफैबाय हिन्जावखौ लाङाखैमोन नालाय बेबो थाङानो सिनेमाया बारा ट्रेलारावनो बारा थिग मोनाखै इयो बेखायनो थाङासै ओमफ्राय आङो हारसिङैनो सासे लोगो लानानै फाइनालि नायना फैबाय बरिं मोनबाय नायनानै बारा सान्थि मोनासै जिबायदि सानना थांदोंमोन दायो लकेल दावदों दायो लोगोफोर आङो हिन्जावखौ एसे बेरायहोना लाना फैनोसै हिन्जाव बरिं मोनदोंनो बेखायनो स्टरखौ एसे अफ खालामनानै दायो थांगासिनो दङ जोङो डिमाकुसि जा ओरैनो लामा हावा जानानै कफि साहा माबा मोनसे लोंनानै फैसिगोन आरो बेखौ बेरायहोगोन ओमफ्राय बिथिंनो फैगोन बे दा बे लामा जाना दायो जों सानैबो एसे बेरायना फैनोसै गरमनि हावा जाना फैनोसै आरो सानैबो नायखौ बेरायहोना लाना फैनोसै न'आव बरिं मोनदों